Ready. Sorry. Hello sonabar nोंथांमोनखौ आंनि आयना बर' इउटुब बयखौबो गोसो गोथारै बरायबाय गोदान बोसोरनि मुङाव आरोना ओमफ्राय दायो गोदान बोसोरनि मुङै गोदान बोसोरखौ लोब्बा लाखिनानै ओमफ्राय दायो जोंनि गामियाव फिसासाब्लाबो माने बैसागु फोरबो फालिथाय हाबाफारि लादों आरोना बे हाबाफारियाव दा बायदि बायदि बिथिंनि दा खेला सालायलांनो नागिरदों आरोना खेला होनाय हाबाफारि लादों ओमफ्राय बे खेला हाबाफारि लानाया दा स्टार्टिं जाबाय आरोना दायो बिराद सानजौबाय आरोना 11ता सामथिं जाबाय आरोना ओमफ्राय दा बे हाबाफारिनि गेजेरजों आं नोंथांमोना भिडिअनि गेजेरजों जा हायो शेयार खालामनो नाजानोसै नायलांबाय थाबानो जाबाय आरोना जोंना फार्स्टआवनो जोंना उन्दै हौवासाफोरनि 100 मिटार खारनाय बादायनाय आरोना ओमफ्राय दा जौफ्रा बिथाङा दा बेखेवना होसिगोन आरोना आंनि गोसोनिफ्राय आङो गोजोननाय जासिदों दा बेखिनि फंनैसो बिबुंथिनि गेजेरजोंनो आङो दिनै बे रंजालि बैसागु फोरबोजों लोगोसे लोब्बा लाखिनानै जे गेलेनाय बादायनाय हाबाफारि बेखौ बेखेवनानै होबाय होननानै फोसावनाय जाबाय गोजोन्थों जायनो सिगांसिन खारनो हायो ओमफ्राय फार्स्ट सेकेन्ड थार्ड सायख'नानै लानाय जागोन आरोना बिसोर 8 जन दङ दायो बादायारि बिथां उन्दै गथ'सा बरिया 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 खाटार ओइ सोर थागोन फार्स्ट सेकेन्ड थार्ड बैसोर थार्ड नैबे सेकेन्ड नैबे फार्स्ट नैबे फार्स्ट ने मा नाम नोंस्रा जोंना फार्स्टआ इरागदाव नार्जारि नोंनिया सेकेन्डआ इलिस बसुमतारी नोंनिया थारा फुंखा बसुमतारी रावबो ओरैनो थानो नाङा चक्लेट मोनजागोन मोननै चक्लेटआ मोननै हौवासाफोरनि खारनाय बादायनाया दायो जोबना थांथ'बाय 100 मिटार खारनाया ओमफ्राय दायो हिन्जावसाफोरनि उन्दै हिन्जावसाफोरनि दायो 100 मिटार खारनाय बादायनाय फार्स्ट नैबे सेकेन्ड बै थार नै फार्स्ट जाबाय नोंनि मुङा मा खिथादो दे नोंनिया बिना सेकेन्ड थारा नैबे नोंना मा नाम ओमफ्राय टाइटेला हाजारि थार्ड बिहानो दे चक्लेटआ रानना हो नै चक्लेटआ ओरै जाफै दाउलाय बेरा जानोसै नोंबो दाउलाय बेरा जानोसै सौलायनोसै वा ओक्सि लागाव आयौ लागाव दाउला सौलायग्राफोर नै दाउला सौलायग्राफ्रा नै दाउला सौलायग्राफ्रा बरिया लागाव ओइ गोलैबाय बरिया गांलाब लागाव गोलैजोब्बाय बरिया लागाव सौलायलाय लागाव गैला आउट जाबाय ओइ बोलो हो लागा निजोर इराय गांलाब माब्रैल'सै दाउलाया माब्रैल'सै लागाव गैला आउट जाबाय माथामल'सै दाउलाया गैला बेलायबाय थार सानैल'सै मानैल'सै दाउलाया एरायना हो मानैल'सै बरिया आप आखाइ हमना हो बरिया आप आखाइ हमनानै नामलाया मेङाखै आयै मेंबाय नै फार्स्ट जाबाय ओरैफाय फार्स्टआ मा नाम नोंना जावरिखा बसुमतारी उन्दै हौवासाफोरनि एम्बु बारनाय ओमफ्राय ओरैजाय जास्ट बिथांमोन दङ ओरैजाय नायगोन आरोना बै सिनसिम बारलांनांगौ दुरुं होनाय सिन दङ सिम बारलांनांगौ ओइ आजा नोंना बोरै जाखो आखाइया ओरैसो आखाइया नै बिदि दा जानाय बादि Sekitar. Embar जोंना दे जाबाय रेडि दहाय जास्ट बिथांमोना खिथाना होनो रोङाखैमोन बोरै बारनांगौ ओमफ्राय दा नै रिजाबफिनबाय नै जाखिलै नै जाखिना चक्लेट हरखांनाय जोंना नै नै मैदाजों फबफिनबाय चक्लेटखौ मैदाजों
Sokler orkangna ebarna lagau. Langsian ha. Na langsian wa. Sokler orkangna langsian. Sokler orkangna. Nung sukler orkangan. Aja, nung sukler jagan. Lagau. Njai. Sokler. Lagau, deh. Mas, Surya. Ayo, ulang mau. Lagau. Sudah mengge, bro. Lagau. Wah, buria. Namun baik apa? Namun baik. Wah, namun baik. Lagau. Menjamai na? Sulit menjadi. Nalai aja namun baik. Wah. Wah, aja. Mana sulit apa? Setelah sulit sulit menjadi. Wah. Dari nak hebat dari ya. Tuh dari nama ini namanya ya. Buria. Jangan henjau siapa ni sulit orang naik bau. Dede. Lang bay. Ayo, ketar. Patar sih. Baik. Buru jaga. Fast second halai. Second. Masalah. Dia fast dia dari nala je baru deh. Nabila bida. Orang tiba. Buriau ni dia over baik. Buriau. Ye, besi baik. Buriau dong sebenarnya. Buriau. Basret baik lah. Langde. Buriau. Oh, si baik. Buri. Barak bicara deh. Buri. Nunggu mau rejak bro. Nunggu rejak gue. Buri. Asal sekali. Beri apa tu mau? Ready? Beri. Ayo. Sorry. Mar jaga urah. Rini sorry kau beri bar lagu. Canang baik. Nih pas yang baik nih, pas mana nih ya? Pas. Nih second. Pas lagu. Beri.
थार जाबाय थार जाबाय थार जाबाय थार